बैसागु मोसानाय हाबाफारि बेयाव दिनै खुंफुंनो गाजा गोमजायै नोंथाङाबो बाहागो लादों मा बुंगोन बे समाव जोबोद मोजां मोनदों दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव जे लांदां बैसागु टाउन सोहोराव लांदां बैसागुनि माने ट्रेडिसनानो गैलामोन जोङो बे समाव आंबो दुलाराय बर' फरायसा आफादावनो आफादगिरि हिसाबै दङ 2001 मायथाइनिफ्राय क'क्राझार कलेजजों नांजाबनाय KDSA फिल्डआव जों बेखौ प्राय 50 जनसो मानसि ज' जानानै लांदां फोथाराव मोसानानै स्टार्ट खालामदोंमोन बे बोसोरनिफ्राय फैयै फैयै दिनै 24 बोसोराव आगान सफैबाय दा साबसिननिफ्राय साबसिन जाबाय आरो बहुत मानसि बाहागो लायो बाहाय रोजा रोजा आरो बेनि गेजेरजों समाजाव बेखौनो जोङो फोसावनो नाजादों जे आधुनिकता बा मडार्निज्मआ जेसेबांखि फैया दा ट्रेडिसनखौ जों जेरैखि जाया बावलांनो नाङा आरो टाउन सोहोराव बावलाङो मडार्निज्मनि नामाव टाउन सोहोराव ट्रेडिसनखौ बावलाङो बे टाउन सोहोरावनो बेखौ लाखिनानै दोननांगौनि थाखाय बे लांदां बैसागुनि मोनसे ट्रेडिसन बेयो जोबोद गोजामथारबो नङा गोजामथार माबायावबो खालामनाय जाया आरो मडार्निज्मखौबो जों वेलकाम खालामा खिन्थु ट्रेडिसनखौ रैखा खालामनांगौ आरो पृथिबियाव नोंनि हारिमु आरो ट्रेडिसना जेला गोमायो नोंहा आइडेन्टिटिया गोमालाङो जिखियानो जा नों साइन्टिस्ट जा एबा इन्जिनियार जा एबा ग्रेट बिजनेसमेन जा जेला नोंखौ हारि हिसाबै सोंनाय जायो नोंनि हारिनि मुङा मा बा सिनायथिया मा अब्ला नों गावनि अरिजिनेल हारिखौनो मुं मख'नांगोन आरो बे अरिजिनेल हारिनि आइडेन्टिटिफ्रा बेबायदिनो ट्रेडिसन एबा हारिमुफ्रानो हारिमु आरो धोरोमफ्रानो ओंखायनो बेखौ लाखिनांगौ टाउन सोहोरावबो खारन जोंनि ट्रेडिसनेल कालसारा खुनु कारनाव माने गुन गैयि नङा आरो गोग्लैसोनाय नङा बे जोबोद रिच आरो बेबो प्रग्रेसिभ माने बेनिखौनो बिथा खालामनानै जों दावगालाङोबा जोंनि कालसाराबो जौगालांनो हागोन थ' दिनै बे खुंफुंनायाव जोबोद गोसो होसारनानै आंबो बाहागो लादों आरो बोसोराव खनसेल' फैयो हिसाबै एसे एनै रंजानायखौ गाज्रि दामोन ना होमबा मेथाइआवनो दंखायो बोसोराव खनसे रंजानायखौ गाज्रि दामोन होननानै खावलायलायनाय मोनसे मेथाइबो दंखायो थ' बिनो आंबो रंजादों मानसिफोरजों रंजाफादों लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो जोंनि बैसो जानाय मानसिफोर गासिबो बेनि गेजेरजों जों खौसेथि आरो अनलायनायनि मेसेजखौनो फोसावो बैसागुखौ मोनसे ओरैबायदि आङो खावलायनो लुबैयो जे माने जों मोनसे डिसिप्लिनखौ गारनो नाङा मागिनायनि फोरबो नङा गोदो मागियोमोन मा न' सोरबा जौ हरोबा जौ लोंबाय सोरबा माइरं हरबा माइरं हरबाय दावदै हरबाय दिनै खिन्थु बेयो मोनसे प्रफेसन बायदि आरो दिनै टाउन सहराव जायफ्रा मानसिनि न' मागियो प्रफेसनेलि बिसोरो बेखौ मोनसे जिबननि प्रफेसन बायदि लानाय बायदि खारन बिसोरहा बैसागुजोंबो लिंक गैया मा खालामो बिसोर फैसा मागिनानै जमा जानायफोरखौ रानलायनानै जाहैयो आरो बैसागुबो रंजाया बिसोर थ' बिदिखौ जों बोरै लायहोनो जेराव बैसागुनि नामाव रां हरदों सोरबाया सोरबा खेरानि मावदों खम बेथन मोनदों बेबो 100 थाखा हरदों जों आसा खालामो जायफ्रा मागिनानै फैसा लाङो बिसोर बैसागुखौनो रंजाहैदों जोंनि हारिमु धोरोमखौ लाखियो खिन्थु बिदि जायालासिनो दा मोनसे बेफार बायदि जालांनो नागिरदों दा बेखौ बर' समाजा दिनै मोनसे एपिलबो होदों आरो बेखौ बन्द' खालामनांगौ दा ओंखायनो आंबो खावलायो रंजानांगौ मोनसे लिमिट लानानै रंजा गामियाव जे डिसिप्लिना जोंना अलरेडि फैबाय लेखा रोंनानै डिसिप्लिनखौबो सिफायफिननाङा गोदोनि ट्रेडिसनाव थांफिननांगौ होननानै हारियाव जे डिसिप्लिना अलरेडि डेभेलप जाबाय बे डेभेलप जानाय डिसिप्लिनखौ दा सिफाय थ' बे डिसिप्लिनखौ लाखिनानैनो जोंनि हारिमुखौ लाखिनांगौ बैसागु रंजानांगौ आं बेखौनो खावलायो